हाग्रामा महिलारिया आसलते बर' रायजो होनो हाग्रा बेबायदि खेमता गैया होनोबो हाया होयोबा होबथानोबो हाया बेनिखायनो बिथांनि बेसेबांखिनि नाजावथाव बेखौ रायजोफ्रानो बिसार खालामदों सावरायनाया धीरेन बर'जों जागायनाय बाथ्राया जुक्ति गैया कारण धीरेन बर'आ मैया दाखालि ओंखारलांदों आरो दिनै एनडिपि हिसाबै एनडिपि प्रग्रेसिभ आरो एनडिपि नाब्ला बे मोननैजों ज' जाना सावरायनायखौ जागासिनो दं आरो बे सावरायनायखौनो जों बाधा जागोन धीरेन बर' सावरायनो गोनां जायोबाबो बे जि संगठनफ्रा दिनै ज' सावरायदों बेयावनो ज' जिरायफाफैनो गोनां जादों सरकारा जुदि हांखायो बेखायनो हारसिङै सरकारजों कुनुदिन सरकार बिथांमोनजों हारसिङै सावरायनाय नङा कारण सरकारा बर'फोरनि जेसेबां हस्त्र खालामनाय थारमाने अस्त्र हमनानै नांनाय संगठन दं बिसोर गासैबो ज' जानानै सावरायनांगौ आरो ज'यैनो समस्याखौ समाधान खालामगोन होनना जों खोथा होदों आरो बेखौ सरकारा गावनि स्थितिखौ कुनुदिन चेन्ज खालामनाय नङा बेनिखायनो हाग्रामा महिलारि बिथांनि बुंनायाव सैथोता गैया बिथाङा जिहेतु बर'लेण्ड होग्राबो नङा सोरबा होयोबा होबथानो हाग्रा गोहोबो गैया बेनिखायनो बिथांनि बुंनायाव कुनु सैथो गैया।